যতন নফুং কাহাম মবিলাইকে খারনাंगमोन इकक थानाय 6 तारिख डिसेम्बर 2025 सालमारिओ ट्राइबेल वेलफेयरनि डाइरेक्टर अफिस हইতে कायसा नटिफिकेशन तिख्लाइजाखा खवाय डिस्ट्रिक्टनि बागै खवाय डिस्ट्रिक्टआव दुइटा सब डिविजन दङ ट्राइबेल वेलफेयर डिपार्टमेंट हইতে इलेक्ट्रनिक अटो बांनायनि बागै जे अंक शेयर खाइजाखा आरो नुखा जे गोबांमा अंकबो सब डिविजन नि आन्दार ब्लक जे रिजाखा आबन बिसिंगो जत्तनि कममाखा खवाय डिस्ट्रिक्ट चिनी रामचंद्रगढ़ एसेम्बलिनि पद्मबिल आरडी ब्लक नुखा चिनी मिनिस्टर विकास देबबर्मा बिनि कृष्णपुर कन्स्टिट्युएन्सिनि आन्दार निनि मुंगिया कामी आरडी ब्लक बो साइसुंनो 200 तलांखा तेलेंबरानो 26 तारिख जाखा कल्याणपुरनो 26 तारिख जाखा तलासिकनो 26 तारिख जाखा खवायनो 26 तारिख जाखा अथच रामचंद्रगढ़नो जत 13 तारिख जाखा एखाय अमते हायखायै निनि आनि खालायै बिनो सामुं तामुं आं बिलाइके सेलेंगो बिलाइके चाजायगांखा आंनिया डाइरेक्टर बे कक सालायका डाइरेक्टर आनि खादु माने कक साका एवं अम जुदि ठीक भाबे बागजागे हिंगाखाय एवं जुदि रामचंद्रगढ़ नि लुकुरग्न जुदि वंचित खालायजा खांगाखाय सरकारनि रां बाय सरकारनि पैसा बाय पाइजाक अतु बाखिनि जुदि निनि आनि खालायजा खांगाखाय जुदि रामचंद्रगढ़ न जुदि जत नकल खिगलाय तने देखाखाय रामचंद्रगढ़ नि बररक कोनो दिनबो सिरिं टंगला रामचंद्रगढ़ नि बरक अबन तुयै चबावन नखनाय एवं जुदि इमिडिएटली जुदि अबन जुदि संशोधन नंगिया हिंगाखाय जों फाइनाय 27 तारिख चिनि खवाय तो आगरतला लामानो जों कासुनाय एवं 23 तारिख चीफ मिनिस्टर बरम गनां डॉक्टर मानिक साहा खवाय फाइफोरो आनि खादु माने कक जानंनाय रामचंद्रगढ़ नि लुकरंनि खादु माने कक जानंनाय आं खा खलायो अमन दात्तिनो बिसिंगनो संशोधन खायै अन्तत रामचंद्रगढ़ न जतनि गोबां रिनानि बागै आं कयजाओ तामने हिंका ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टारनि अमतै वैषम्यमूलक आचरण निनि आनि खालायमानो जों गसुइना हात मांगलाक एवं सारा त्रिपुरानि जत एमएलए नन आं सानानै नायो नंने एलाकाव अटो रिक्शा बाखिनि साबनि एलाका जा साबनि एलाकानि ब्लक बुसिक लायखा अब नरबो नायनायदि अमतै हायखाय ब्लायखा खानांमोनि कग्र जों गोबां जागानि एमएलए बाय आं तिन फुङाव कक सालायखा सुतरां आं सानानै नायो जे अमतै निनि आनि खालायै जे बागजागमानि अम मुथाकनानै उंखन एवं जतनन समानखाय बांनायनि बागै आनि कयमुं टंनाय जतनन हामबाय।